अट' हमजेनबाय लोगोफोर अट'आव गाखोबाय नै आङो दा त्रिपुर फारसे थांगासिनो आरोना तामिलनाडु त्रिपुर। फाइनालि लोगोफोर आङो दा मोनफैबाय ट्रेन स्टेशनावहाय। त्रिपुर स्टेशनाव मोनफैबाय आरोना। बार खोलो खोलो बारगासिनो, ट्रेन नेगासिनो। आरो आङो बुंखादोंमोन बाहेरनिफ्राय थांनाय जायोबा माने भिडिअ लानानै फैनाय जागोन आरोना। दा गाखोनोसै आङो ट्रेनाव। एसे आरो हरबो जाबाय, बानायबो मोनबाय, नेनो उन्दुनोबो ओंखारबाय आरोना। नै दा ट्रेन नेगासिनो, थांगासिनो लोगोफोर। दिन्थिलांबाय थागोन, एसे नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरोना। हेलो पूरा हाउसफुल। चलो चलो घुमाबो ही নোৱাৰে এনেকা। হেল্ল' এই পেছা ফুৰিব যাব নোৱাৰে নাই, ফূৰ্তিহে পকাই যাব লাগে, নোৱাৰাই নাহিবি। ट्रेना ओरैबायदि भिर लोगोफोर। आं एसे भिउखौबो लाबोबाय नै, गोजौ गोजौ बिल्डिं, समायना नुयो। एसे उड़िसा हाबबाय, ओरैबायदि भिर ट्रेना उपाय गैया। नै थांगासिनो बड'लेण्ड फारसे। फाइनालि लोगोफोर आङो दा मोनफैबाय रङिया स्टेशन। बिथिंजाय नायदो नै, आङो दा एसे कार हमनोसै आरोना। गोबां गोजाननिफ्राय जारनि खालामदों आरो एसे खर'खौ बारा मोजां मोनाखै आरो। लोगोफोर फाइनालि बड'लेण्ड मोनफैबाय। गोबां दिननि उनाव सिगाङावनो बुंखादोंमोन फैनो होननानै आरोना। बेखायनो आङो नैबे ब्लगखौ लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। कार हमनो सानदों दा एसे न' फारसे थांनो थाखाय। आङो दा काराव गाखोबाय, दा न' फारसे थांबाय थादों लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों।